দিয়াতেই মাননীয় মুখ্যমন্ত্রীनि বক্তব্য नुखा आनी ककंखा जे साबो बजागनि फाइका जुदि बिनकने हिस्टोरिकल कोनो डकुमेंट्स नंखाखाय बा आबनति सानानि नांगौ अमो ब्लेके खानांगमनि क त्रिपुरानि लाइबुमावो 184 जना राजा राजत्व सारा 1300 बछर खलाइका आजरा रियां हदानि न चिनि अरनि सेनापति रायकसाग रायकसमनि लाइबुमा जतनो साइबानो राजानि जरावो से बर रायकसाग रायकसम चिनि बुरु बा रियां हदानि बरक जुदि टंग टंखाय बरनि बांलादेशनि फाइना बा हा बरनि बांलादेशनि फाइका लाइबुमा सि टंगो कतिनि राजाराव 184 जना कि आलका बांलादेशनि जा फाइका ब साका जे बिनि बक्तृतावो जे पार्वत्य चट्टग्रामनि पर्वतनि हयते रियां हदानि बररक फायु अब ठीकिया बिनि अ जे सामानि मनो उचितली बमति कक सामानि आं बनो सानाय के सबसे ककंखा खानांगमनि ककंखा आरो चिनि बीजेपी नि एमएलए बीजेपी नि एमडीसी खरंगै तंगो ता अन्यनो तंगो किंतु बर तिनि निर तिनि रियां हदानि बर बांलादेशी ने रियां रंगनो जे साजाका बुरु हदानि बरनो बांलादेश नि फाइन साजाका अबर एका प्रतिभा तंनानि तंमानि आं सानाय जे आं जे खरककाम चिनि जे एमएलए ता एमडीसी तंनाय न सानाय जुदि तिनी देबबर्मा रक बांलादेश नि फाइन साकाकाय आं रंजित देबबर्मा लगलगि न तेन दिन न अपनी प्रतिबाद खाइकामु एवं आं आनी पार्टी तिप्रा मथाने जुदि महाराज साकाकाय जे सिंह बांलादेश नि फाइन देबबर्मा रक फाइन साकाय बा चीफ मिनिस्टर फन आं बीजेपी नि जुदि एमएलए थाकाय साका आं लगलगि तेन दिन न आं बीजेपी पार्टी याकरे दिखामु आं उचित जे आरो आं कबगनाय जे बीजेपी जे तिप्रासा विशेष करे रियां हदन जे एमएलए एमडीसी तंनाय बरक रिजाइन नानि प्रयोजन तंगो कारण अमसका ब्लेम हामेर जाका जे ताबु बुरु हदा रंगना बांलादेश नि फाइने हिंजाकसु 300 पॉइंट केबो हियाको तिफ्राने लाइबुमा 300 पॉइंट केबो यासे सुरि साइमेयाको जब बांलादेश नि फाइयो हिने कचिनि लाइबुमा चिनि इतिहास की अब की ताता ब खाना मनि को सारा तिफ्रा मनते जों खादु मानि मिसिल जों मा खालायनो नांगौ इनि नुखा 300 पॉइंट ऑपरेशन मिट खाइमे पॉइंट रियांनि समाजपतिनि तरफ থেকে তাবসে পয়েন্ট একটা স্টেটমেন্ট নখায়াছো मिया ब्लेकेन आं हामबाय मारो जे चिनि बरम गनां इएम बरबो रंजन रियां आबनो प्रतिबाद खाइका चिनि बरम गनां एमएलए फिलिप्स रियां आबनो कन्डेम खाइका सोशल मीडिया दिखा आं सानाय जे बीजेपी नि 3 जना जे बुरु बा रियां हदानि जे एमएलए एमडीसी तंनाय बर इमिडिएटली बीजेपी या करना नंथन रिजाइन निवै बरक फाइना नुंथन कारण अमति अपमान एक दफानि साकाबो जे माने मनो केबो गसिना हरनाया इनि आं मानसुगो